लोगोफोर गुड इभिनिं ब्र'आ मोनसे सर्ट बांसा लादो खोनबा हायोब्ला नों जि सानदो बेनो जाफुंगोन होननानै ब्र'खौ आं फिदिंनो होदों आरो ना दाहाय लोगो भुटानावनो बिराद गार्लस फैदों दिनै गार्लसल' नङा बय गार्लस उन्दै फेमिलि आदै मादै दा थांजोब्बाय ब्र' yes दे एसे खोनबाल'सो बारा नङा दे खोनबा 1 2 3 फटाफट ayo आयाव टें होनांगोन दे ब्र' खोनबा दे खोनसे दे फिदिं आहा फिदिंबाय थाखानांगोन बेखौ खोननै बेसेबां खोनथाम खोन्था जाबाय दे खोनब्रै खोनबा जाबाय दे खोनबाल'सो सयबार जाबाय माने आं सानदोंमोन आरो ना बिथाङा हानाय नङा होननानै बेसेबां हातबार जाबाय yes हातबार जाबाय नै बेसेबां होनलाय हातबार जाबाय खोनबा 6 खात खोननै बार जादों अके yes गुड ब्र' नोंनि साननाय जासिगोन आं बोरोबाय